नोंथांमोननि गासैनिबो मिडिया चेनेलनिसिम आङो जोंनि बे केन्द्रीय बाथौ फुजानि गाहाय आफादगिरि हिसाबै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो मोननानै बेखौनो गोजोननाय मोनदों। जोंहा थांनाय बोसोराव 50 खुंगा बाथौ फुजा मेलानि खुंफुंलांनाय जानानै थांबाय। एबार जोंहा थिग गल्डेन क्लजिं सेरेमनि आगान हुखुमहरनाय बायदियै नेम बायदियै जोंबो देग्लाय जों बे आफादानो देग्लाय नै फैगौ 28 जानुवारि 2025 निफ्राय 5 फेब्रुवारिसिम जोङो 9 दिनिया 9 दिनिया मोजाङै कालारफुल प्रग्राम 9 दिननि थाखाय जों खुंफुंनो आखायाव लानाय जादों। दा बेखिनियाव जोंहा ओरैबायसा जोङो मेहेर गोनां खुंफुंनो आखायाव लादों जोङो जाहाथे जों रायजोफोरखौ जाहाथे जोङो गोजोनग्लाय होनो हानाय धोरोमजों जोङो जोंनि बर' समाजखौ मोनसे जांख्रिथाय लाबोनो हानाय बिदिनो बायदि बायदि गेरेमसा जों बर' हारिखौ जोङो फोथांना लाखिनायनि सार्थ'आव जों धोरोमखौ गोसारनायनि सार्थ'आव लोगोसे जोंनि हारिमुखौ फोजौखांनायनि सार्थ'आव आरो जोंनि नै दाबावैसो जानानै थांनाय GI टेगनि जिखिनि माबा मोनदों GI टेग जों मोननो हादों बेफोरखौ गासिखौबो लाना जोङो जोंनि बर' समाजनि गेजेराव बर' जिखिनि बुहुमनि बर'फोरनि गेजेराव जोङो नोंथांमोननि गेजेरजोंब्लाबो जोङो दिन्थिफुंलांनो थाखाय जों ओरैबायसा नाजानाय लादों। थिग बेबायदिनो जों जेरै बाथौ फुजायाथ' ओरैबायसा जोंनिया थाखायो आर'ज हानजा जोंनि दाब दाब ओनसोलनिफ्राय जोंनि आर'ज हानजाया ओरैबायसा जोंनियाव लोब लोब फैनानै आर'ज गाबफैगोन। गथ' गथाय सेंग्रा बयबो जोंनिया आर'ज गाबफैगोन। बेजों लोगोसे मोनायाव ओरैबायसा जों कालसार लानो सानदों जों जायनि थाखाय जोङो नबजित नार्जारि जायनि थाखाय जोंनि बर' समाजनि सासे जाखांफुनाय थांनाय DID लिटिल डान्स इन्डिया डान्स उइनार जानो हादों बिथांखौबो जों जोंनि गेजेराव लाबोनानै जों समाजजों जों दिन्थिलांगोन। थिग बिदिनो आरो जाखांफुनाय जोंनि उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्ला गासैखौबो जों बेयाव बयखौबो चान्स होनाय जागोन। जों बे बाथौ फुजानि गेजेरजों बाथौ फुजाखौबो जोङो जेरै गेरेमसा लांनायजों लोगोसे जोंनि हारिमु आरो बिथिंखौबो जों लांनाय जागोन आरो प्लास GI टेग जेरै जोंनि बर'नि जानाय लोंनाय बायदिसिनाफोरखौ जों बर'नि गेजेराव गासैखौबो जों दिन्थिलांनो थाखाय जोङो ओरैबायसा लाहार फाहार खालामनाय जादों। आरो आदसा मेथाइगिरि रोजाबगिरि हिसाबै जों बेखौनो सानदों नबजितआथ' डेन्सार जाहैबाय। नयन थाबाय जोंनि बर'नि गेजेराव सासे जाखांफुनाय लाइमोन नयन बरगयारि बिथांखौ जोङो लाबोनो सानदों। आरो बिराज जोंनि लकेलनि बिराज जाखांफुनाय सासे ओरैबायसा जाखांफुनाय लाइमोन बिराज आरो लोगोसे सोरजिसुमा बिथांखौबो जोङो लाबोनो थाखाय थिग थियारि खालामनाय जादों। आरो डेफिनेटलि बेफोर गासिबो जाजोबगोन। जोंनिया बिसोरो जेनेबा GI टेगआवनो बेखौ जों लाफानाय जादों। आरो जोङो जेनेबा GI टेगआव जोंनि बर' जिखिनि GI टेग मोनदों बेखिनिखौ लाफानाय थाबाय आरो 100 थासिगोन एगजिबिसन मिना बाजार बायदिसिना खेला दुलाफोरनि थागोन। बिदिनो आरो दखान पाहार फास्ट फुड बायदिसिना फिथा साहा बायदिसिना बहुदथा थागोन। आरो गेजेराव रायजोफोरनि गेजेराव बेखौनो खावलायनो सानो जाहाथे फैयो आरो बयबो लैहोर लैहोर फैयो। बेयाव खुनु राजनितिक हक माबा हक जों सन्देह लानाङा। जों बयबो धोरोम हिसाबै जोङो दावगालांनो बयबो नाजागोन। बयबो धोरोमखौ दावगालांनाय हिसाबै जों बयबो जाफै खुनु गिनांगौ गैया सन्देह खालामनांगौ गैया। राजनितिक खुनु दान्थे बिदान्थेनि जों जेबो सानाखै। बयबो फैदो रंजाफैदो बयबो फुजाखौ आखर खालामफैदो बेखिनिखौनो आरो बयबो फैनानै जाहाथे बयबो गोजोनग्लाय होयो जाहाथे जोंबो कमिटि आफादनिफ्राय जोंबो गोजोननाय मोनो आरो बिदिनो इयुनफोरावबो जों थुलुंगानाय मोनो खुंबाय थानो थाखाय बेखिनिखौ जोङो रायजोफोरनिसो खावलायनो थाबाय। आरो दिनै बेलायाव बेखौनो बुंनो हागोन जोंहानि खाथियावनो DC थाबाय आरो SP थाबाय बिदिनो कर्ट थाबाय। बिनि गेजेराव खुनु गिनांगौ खोथायानो गैया। जोङो पारमिसन लाखायो। बेनिखायनो DC बा SP निफ्राय जोंबो फुल फेसिलिटि जोंनो कपारेसन होयो। आरो सान हक मोना हक खुनु गिनांगौआनो खोथा गैया। बेखिनियानो आरो